दा नै फंबाया आंनो सेरजा हरनायजों लोगोसे सिफुं गंसे गिफ्ट हरबाय गोदान हिसाबै दा आङो बिथां जोमै ब्रह्म फंबायनिसिम जोबोद साबायखर बावबाय। सिस्टेमा आरो नैथिं मोनसे दंबावो बेवहाय जोङो बक्सआवबो दामनो हानाय मोनसे माबा दङ आरो जेक। होनबा भिडिअखौ नैनिफ्राय जागायनोसै बेजों आंजों दा फैबाय ट्रेना फैगासिनो दं ट्रेन हाखु दाखु जाबाय बिजिनि स्टेसन बियो जोंना बे स्टेसननिफ्राय 12 किल'मिटार गोजानाव जायो गामियाव थांनांगौ साहाजों ट्रेना फैगौआनो बे हाखु दाखु जाबाय होसोनांदों फैलाय सिफुं एक्सप्रेस बेजों जों रङिया थांसिगोन गोजांदों एसे मेवहाय ट्रोप माथो बेयाव हासलै उन्दुनानै थांसै दे खोमसिखा खोमसि गोजां गाखोनो मोजाङालै आं बायो आरो मानो होनबा मोनामनाय मोनोलाय खोमसिनो रङिया मोनफैबाय रङिया सफैबाय नागिरनोसै मानसिफ्रा आदामोनखौ दा लोगो मोनफैबाय नेनानै दंगासिनोमोन स्टेसनाव दा लोगो मोननानै मोजां सफैदों ना नैबे सिफुंमोन फंबायानो सिफुंखौ बाबथाबलांनांगोन थेव होनबा दा आं गथायना होबाय बिसोरनो सोरबाखौ बेजों लोगोसे दिरुं एक्सट्रा हरफाबाय सिफुंखौबो हरबाय गिफ्ट हिसाबै हरबाय जोबोद फंबायसिम गोजोननाय थाबाय गोजाननि फैनाय हिसाबै आङो सिफुंजों लोगोसे सेरजा मोननानै बिथां जोमै ब्रह्म फंबायनिसिम जोबोद साबायखर बावबाय दायो आंनि गोसोआवबो गोजोननाय थाबाय दा बिथांखौ जाहाथे उनफ्राव सोरनोबा नांगौबा बिथांनि चेनेलाव मा नाम्बारखौ लानानै नोंथांमोनाबो बिहरनो हागोन आरो सेरजाजों लोगोसे आथा मोनसे गोजोननाय थाबाय आंनिफ्राय बिथां फंबाय जोमै ब्रह्मनिसिम होदावरि होसावरि फैनानै बिथाङा बिजनि मंगलियान बाजार बिथांनि बे जायगानिफ्राय फैनानै दिनै जोंखौ रङिया स्टेसनसिम लोगो गिबियाव नैबे आदाजों दा आदाया बबेनिफ्राय फैदोंमोन एसे खिन्थाना होदो मानसिफोरनो दा गिबियावनो आङो नैबे फंबाय
जोमै ब्रह्मनिसिम साबायखर बावबाय दा आङो राङापारानिफ्राय आङो बिथांनि इउटुब चेनेलखौ नायनानै बिथांनि सेरजा दामनाय मानायखौ मोजां नुनानै आङो माने बिथांजों कन्टेक्ट खालामनानै आङो बेखौ बिहरनाय जाबाय दिनै फंबाया माने जोमै ब्रह्मआ माने नैबे रङिया स्टेसनसिम सफैबाय माने जोङो राङापारानि राङापारा मा गामि? राङापारा 2 नम्बर हेमन्तगिरिनि आङो दायो बिथाङा फैनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनबाय साबायखर थाबाय मोजां मोनबाय गोजोननाय मोनबाय दायो नै सेरजाया बिदि नै सोरबाफोर आरो जोंफोर बादिनो गोसो गुदुं दङबा बिथांनाव इउटुबाव माने कन्टेक्ट खालामनानै बिहरनो हागोन आरो लानो हागोन कन्टेक्ट खालामनानै माबायदि मोनदों एसे खिन्थादो सेरजाखौ दायो जोङो नायनानैथ' जोबोद मोजां मोनदों दा नै इलेक्ट्रनिकबो दङ नै जेक सिस्टेम नैबे इलेक्ट्रनिक माने जेक सोनानैबो दामजागोन ओरैनोबो दामजागोन आरो दा जोङो बेखौ लांफैनानै बिथां फंबाय जोमै ब्रह्मनिसिम गोजोननाय थाबाय सफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय सासे दंबावो जोंना दा आदाखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाबाय खुलुमबाय गिबियावनो फंबाय जोंहा मा बुंदोंमोन जोमै ब्रह्म आदानि सिनायथिखौ एसे होदो जोमै ब्रह्मनिसिम आं गिबियावनो साबायखर बावहरबाय जोङो सनितपुर जिल्ला राङापारा स्टेसन बे स्टेसननि साहा फारसे थानाय 19 किल'मिटार साहा थांनानै जोंनि गामिखौ मोनो माइनावथि सेन्टार होननानै बुङो गुबैयै बुङोब्ला सेन्टारखौ बुङोब्ला बेनिफ्राय सोनाब फारसे 1 किल'मिटार आवगायनानै सोनाब फारसे 3 नं गेरगाजुलि गामियानो जोंनि गामि आरो जोङो गामिनि बाथौ थानसालिनि बिबानगिरि गोजा आङो गाहाय आसारि जोंनि 3 नं गेरगाजुलि सा खोन्दो मोनसे जेनेबा बाथौ धोरोमारि दङ बिनि सिङावनो जोंनि गामिया जोङो दा बेवहाय मन्दिरनि थाखाय सा खोन्दोआव दामग्रा आगजुनि गोनांथि जानायलाय जोङो नोंथांनि इउटुब चेनेलनिफ्राय नाम्बार मोननानै कन्टेक्ट खालामनाय जादों बे लेखायनो दिनै रङिया स्टेसनाव फंबायाबो सेरजाखौ होफैबाय आरो जोंबो गोजोननाय मोन्दों सेरजाखौ जोङो दिनै मोननो हाबाय बिथाङा एसे खम बेसेनावनो जोङो सेरजाखौ फाननाय जादों 4,500ल' बिथाङा लादों जोङो नागिरबाय थादोंमोन सेरजानि मडेलखौ देखायना होनोसै आङो मोजांखौनो मोन्दों सेरजाया जोंहा नैबे मडेलानो एसे खेलेबलेबैनो मोजां आरो दामनो एसे थाब सोलोंनो हागोन बायदि गोसोआव नांदों आरो सिस्टेमा आरो नैथिं मोनसे दंबावो बेवहाय जोङो बक्सआवबो दामनो हानाय मोनसे माबा दङ आरो जेक दङ बेयाव जोङो बक्सआवबो बिदि रिंनायखौ गोमसार होनो हागोन आं मोजांखौनो मोन्दों बेखिनिखौनो बुंबाय आरो दा आंनि गुबै सिनायथिया जाबाय मा आंनि मुङा सुबास दैमारि राङापारा 3 नं गेरगाजुलि गामिनि जोङो सानै फैदों दिनै जोंनि मन्दिरनिनो 3 नं गेरगाजुलि सा खोन्दोनि बिथाङाबो लोगो दौरि हिसाबै खामानि मावगासिनो दङ सोरबाफोर नांगौबा आरो आरोना जोंनि जेनेबा आसामनि खना खनला जायगानि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना सेरजाखौ कन्टेक्ट खालामना लांफैनो हागोन बिथांनि इउटुब चेनेलनिफ्राय नाम्बारखौ मोनखायो जिहेतु जोंबो इउटुबनिफ्रायनो मोननानै जोङो नाम्बारखौ मोनलायनानै दिनै सेरजाखौ लांफैनाय जादों आरो गोजोननाय मोन्दों दिनै लोगो मोनबाय आं बेखौनो बुंबाय एसे लाइमोनफोरनि सायाव बुंहरदो दामनायनि सायावथ' दा आं लाइमोनफोरखौ खावलायनो गोसो दङ बे गोसो गुदुं जानाय जोंनि लाइमोन जाय माने इन्सट्रुमेन्ट दामनो गोसो गुदुं जानानै दङ बै बिथांमोना हारिमुखौ लाखिनो थाखाय बर'नि हारिमुखौ लाखिनो थाखाय जेनेबा सोलोंनाया खोब इम्परटेन्ट आं बेखौ लाइमोनफोरखौ खावलायहरो जाहाथे मोजाङै मोजां सोलोंनानै लानो हायो गावनि लाइफआव आं बेखिनिखौ लाइमोनफोरखौ खावलायहरदों जाहाथे नोंथांमोनाबो गोसो गुदुं जानानै सेरजा दामो बा बायदि बायदि इन्सट्रुमेन्ट दामो बर'नि कालसारखौ लाखियो आं बेखौ खावलायदों आरो दा होनबा गोजोननाय मोनबाय आदामोनजों लोगो मोननानै गोबां खोथा सावरायबाय दा सिफुंबो लाबोदोंमोन सिफुङा बिसोरनो मोनसे गिफ्ट हरसिगोन आङो नैबेखौनो बिराद मोजां मोनो दा बेखौनो मोनसे गिफ्ट हरनो नागिरबाय दा मोनसेल' लाबोदोंमोन आङो मोनसे जायखिजाया मोनसेनो हरग्रोसिगोन आरो ओमफ्राय बेनिफ्राय न'आव दामनायसै नामा
मोजाङानो दा सोंनो हरसिगोन आरो नोंसोर उनाव बेनिफ्राय दा मोननोबो आं पस्टआव फाथायना हरनाय जासिगोन होनबा दा बेखिनियावनो दे दिनै बर' हारिनि मोनसे इन्सट्रुमेन्ट हिसाबै सेरजाखौ जोंनो खोब गोनांलाय जोङो बिथांमोनखौ इउटुब चेनेलनिफ्राय लोगो मोनलायनानै बिहरनानै अर्डार खालामहरनानै जोङो दिनै मोनलायनो हाबाय जोबोद गोजोननाय थादों आरो जोंनि गोबां दाब दाब जायगानि सुबुंफ्राबो एबा रायजो राजा बिथांमोनाबो आरो जोंनि लाइमोनफ्राबो बिथांनि चेनेलनिफ्राय गोनांथि जायोब्ला लानो हागोन आं बेखिनिखौ खावलायहरो लाबाय अलरेडि जों लाबाय लानानै जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों बेखिनिखौ आं फोरमायबाय दा होनबा थांफिनलायसिगोन जोंबो दा बेनिफ्राय थांफिनलायसिगोन गावस्रालायसिगोन जोबोद गोजोननाय थाबाय दा जोब्बाय आदामोनाबो बिदाय जाबाय जोंबो दा न'आव थांफिनसिगोन ना मा होनो होनबा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअखौ मोजां मोनबा लाइक होदो आरो लोगोफोरनो शेयार खालामबा खालामदो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो होनबा बाय बाय उनाव लोगो मोनफिनगोन